दिनैहाय आङो कारिगावआव फैनानै मोजां मोनदों। थासारिया जोबोद माने मोनसे शान्त परिबेसाव फैफिनबाय। दाखालिनि जि मोनसे जानाङै जाथाय, बे जाथाया जानायनि थाखाय मैया जि न' सावलायनाय घटना जादों, बाहाय फ्राय 99 परियाला आदिबासि परियाल न' सावजानानै बाहाय दंफैयो। दा 463 माने पपुलेसन बा सुबुंफ्रा बाहाय दंफैयो। दा बिसोरनो रिहेबिलिटेसननि थाखाय आरो रेसन होदोंना होआखै बे गासिबो माबाखौ जोङो दिनै नायनो फैदों। रेसना जागासिनो दं, एसे कमिउनिकेसन गेप जादों। जिखिनि रेसन बाहाय स्टक जानानै दं बेखौ मानसिफोरनि आखायाव होनाय जायाखैमोन, दा होनो थिननाय जाबाय। दा जोंनि गेजेराव गोजोन थासारि लाबोनांगौ। जों बेबायदि बुलाय सोलायजों जोङो बिदि थांनानै थानो हाया, असान्ति फैयो। जे मैया दाखालिसो जोङो बावैसो फ्राय माने बागुरुम्बा मोसानायनि गेजेरजों सारा मुलुगाव बड'लेण्ड ओनसोलखौ मोनसे गोजोन थासारि दङ आरो मोनसे हारिमुवारि ओनसोल हिसाबै जों फोसावनो हादों। आरो बे बागुरुम्बाखौ नरेन्द्र मदिया गावनि टुइटार हेन्डेल एबा फेसबुकनि गेजेरजों फोसावनायाव दासिमाव जों रिपर्ट मोननाय मथेबा 20 कौटिसो माने बे बागुरुम्बाखौ नागिरबाय। गुगोलाव बयनिफ्रायबो बांसिन नागिरजानाय मोनसे डेन्स आइटेम। दा बेखौ जोङो हानायनि उनावहाय सारा मुलुगाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि माने मान सन्मान बारायदों। स' बेबायदि जायगायाव जोङो हानायमानि जोङो भायलेन्सखौ गैयै खालामनांगौ। दाखालिनि जाथायाव मैया थांबाय, दाखालिनि जाथायाव दिनै सोर दसि सोरनि दसि बेखौ तदन्तनि गेजेरजों जों मोनगोन। बाहाय सानै सुबुङा जिउ गोमानांबाय। सासे जाबाय सिखोना जोहोलाव बिस्मित आरो सासेया जाहैबाय सुनिल मुर्मु। बिथांमोननि जिउ गोमानायावबो आङो दुखु मोननाय फोरमायो आरो बिथांमोननि जिउमाया जाहाथे गोजोनै थायो बिनि थाखायबो आङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबो। नाथाय बिनि साजाखौथ' मोनगोन। दासिम बेसेबांबा बुरजा मानसि एरेस्ट खालामनायबो जाबाय आरो आयेना बिनि साजाखौ होखागोनानो। खिन्थु सामाजिक भाबै जोङो जोंनि गेजेराव बेबायदि मोनसे दाङाबाजिनि थासारिखौ फोजोबलायनानै जै जाबाय गोरोबलायनानै थाफिननांगौ। बेखौनो आङो खावलायगोन। आरो पुलिस प्रसासनखौ चिफ मिनिस्टारनिफ्रायबो अर्डार हरगासिनो दं, जिखुनु प्रकारै बेबायदि जाहाथे दाङाबाजिया आरोबाव जानो हाया बिनि थाखाय बेबस्था लानांगौ। थ' दिनै आरो आं बर' केम्पआवबो थांगोन। बयखौबो आङो खावलायगोन जे जोङो जोंनि गेजेराव जि गोजोन थासारि दं बेखौ जोङो सिफायनो नाङा। आरो जोङो दा फिसा फिसौनि जौगानायनि थाखाय आरो हारि माहारि जाहाथे गिनांगौ अबस्थायाव थाया, दिनै मोनसे गिलु बालु अबस्था, जों ओरै थांनो ना ओरै थांनो मोनसे थासारियाव फैदों। दा बेफोर थासारिफोरखौ नायनानै जों बयबो दा जि जाबाय बावलायनानै गोजोन थासारिनि फारसे थांनो थाखाय खामानि मावनांगौ।